स्वाद फेसबुकखौ रायनो हाया र' दुखु सुखुनि थार लोगोआ फेसबुकखौ रायनो हाया र' ओमफ्राय सोर बिमा बिफाखौ हरवा कापोल चेलेन्ज दिहुनाब्रा फेसबुकआव बेरायहैबानो खालि कापोल चेलेन्जखौल' दा लोगो मोनबाय थायो न'आव थाबाबो सान्थि गैला बिदा बिबाजैयाबो कापोल चेलेन्ज बिमा बिफायाबो कापोल चेलेन्ज आयुलै मा जाबावगोन बे सिंगोल लाइफजोंलाय बिदिनो थासिगोन नामा नों बमब्रमा थांलां दिनै न'आवबो थांलां दिनै लामायावनो थागोन आं देबदास जानानै माथो मा जौ फेनानै सिखारनो हायाखै नामा ओइ हांग्रिमोनदि मा बुङो आरो नोंबोलाय जौ फेबाल' माने सिखारनो हाया जायो नामा माथोहाय नोंसोरजोंलाय माथोथो जौ रायख'फोरजोंलाय मदारफोरजोंलाय दुखु जानानै दसे सिरि थानानै जिरायना थाबाबो जौ लोंनायसो जायो नामा हो बांद्राय पेक रायलायबाबो जौ लोंनायसो नुयो बांद्राय सिरि थाबाबो जौ फेनानै खर' गिदिंनानै रायलायाखैल' जायो मा जाबावगोनब्रा लाइफआलाय माथो जेरैबो जिंगालालाल' है थादो नोंहा नोंजों रायलायबाय थानो सम गैया आंहा ओइ हांग्रिमोनदि र' मोनसे खोथामोन ना आंनो नोंनि मोनसे हेल्प नांगौमोन मा हेल्प नांगौ माने फेसबुकआव कापोल चेलेन्ज सोलिगासिनो दङ ना बयबो मालाय पार्टिसिपेट खालामलायगासिनो आरो आंबो पार्टिसिपेट खालामनो लुगैदों आरो जुदि पार्टिसिपेट खालामाबा मा थिक आंखौबो बैकट खालामना दोननो हानाय ना नखरसे खालामना दोननो हानाय ना बेखौ गिनानैनो आंबो पार्टिसिपेट खालामनो सानदों आरो स' नोंनि हेल्प नांगौमोन आंलाय मा हेल्प होनो हानोसै नोंखौलाय माने नोंजों आंजों फट' मोनसे ज' साफायलायनानै फेसबुकआव होनोसैमोनब्रा कापोल चेलेन्ज होननानै नों मा खर' होननानै बुंदों दाखाबायसो बे हांग्रिमोनदिखौ नांगौ जासोदों नङाबा गोसोम बन्दी होननानै बासिग्राया था नों बिदिनो बेयावनो सेवनानै नांगौ जाबाल' हिनजावफोरा गोसोमबाबो सलियो ओरैखोबा गोसोम होननानै बासिग्राफोरानोसो जावनासो गालांलायबाय बेबो आंखौ हामानाय नंला नामाब्रा बे सिंगोल लाइफजोंलाय कापोल चेलेन्जखौ एक्सेप्ट खालामनो हामानाय नंला नामाब्रा आंखौलाय फेसबुकआ जुदि आंखौ बैकट खालामोबा आं मा जामारगोन सेस बमब्रमा सेस गार्लफ्रेन्ड सासेबो बुथुमना लानो हायिया थैदो नोङो जायगायावनो दुमफावाबोथ' नायफिनखायानो आंखौ बेखौनो फुस्लायनांसिगोन फेसबुक कापोल चेलेन्ज सोलिलायगासिनो मा राजा दे जोंहाबो कापोल चेलेन्जखौ एक्सेप्ट खालामनोसै ओमफ्राय ज' फट' होनोसै ना मा राजा दे ना फट' मोनसे मोजां साफायनानै फेसबुकआव होनो कापोल चेलेन्ज बे फेसबुकआवबो जात ट्रेन्ड फैबाय थायोब्रा सानसे जों ज' फट' होनानै लाबाबो दाउसो देलायमोना नुगोन ना बेलेग सिख्लाफ्रा नुगोन ना खम दुखु मोनगोन बिसोरो होनो हानाय नङा जानाय नङा माबा मोनसे बुंनानै बुरखायनानै दोननांगोन मा कापोल चेलेन्जखौलाय मा जायो बेजोंलाय जाय थार अनलायलायो थार मोजां मोनलायो बिसोरो मालाय गावबा गावनि गार्लफ्रेन्डजों बयफ्रेन्डजों फट' साफायलायनानै फेसबुकआव हगारलायो आरो हासबेन्ड वाइफफोराबो बेखौनो कापोल चेलेन्ज होनो बेखौनो अनलायनाय बुङो आरो जोंखौबो कापोल होननानै मिन्थिगोन ना मानसिफोरा बेनो कापोल चेलेन्ज जों सानैखौ कापोल होनना मिन्थिनायानो मालायनो दल दामै खिन्थाबासो कापोल जायो नामा हो गोदाव सोराव ट्रेन्ड फल' खालामबाय थानानै माथा नस्थ' खालामनो हादों मिथिबाय मा राजा नोंना खालि उल्थाल' जेबोखौनो बुंजाया जाबाय बारा दावराव खालामबाय थाना फिसा खोथाखौ लानानै दावराव खालामबाय थायो होमबाथ' मा राजा नों आंखौ मोजां मोनखाया बेनिखायनो नों आंजों फट' लानानै ज' हेगारनो बायो नङा होमबा कापोल होननानै लानोबो बायो नोंथ' है बुंबाथाय जेखाइ खबाइ हेबनाय बायदिसो हेबनो नागिरलै माथो दे फट'आ साफायनानै दोन खिन्थु फेसबुकआव हेगारलायनो दरखार गैयाना आंथ' नोंखौ मोजां मोनखायो बेखौ सारा दुनियानो प्रुफ होनांगौ बे खोथा नङाना आं नोंखौ गोसोजों गोरबोजों बिखाजों बिख्लोजों बिबुजों गासैजोंबो मोजां मोनखायो आं नोंखौ मिथिबाय सोमस्रि साफाया बारग'बायलै हामथारबायलै बिदिनो होनबाय था होमबासो बेलेग सिख्लाफोरजों लाइन मारि मोनबाय थागोन आं आया बैथ' माथो बमब्रमासो मा लामायावलाय हारसिं जिरायबाय थाखो बेलाय बमब्रमा लामा आन्दायखोना मोदायसो लोगो मोनखो मानसियालाय मा जिरायबाय थाखो बेयावलाय बे गोरिब गुन्द्रानि दुखुखौलाय नोंसोर बायदिलाय बहा बुजिनो मोजाङै बुंब्रा मा खेंख्रि बेलाय कापोल चेलेन्ज खालामनो मोनाखै आंहा दिनै सोबबादोलै बेखौ सोबबाखाजों सोबानानै आगोमा हाथायफोरखौ बारन होजोबनायसो गैयालै आं दानो मा गावसोरना फट' होखांबाय नालाय चेलेन्ज एक्सेप्ट खालामखांबाय नालाय दुगा आरो जों सिंगोलफोरनि दुखुखौ बुजिया आया साला आंहाबा कापोल चेलेन्जखौ बाहागो लानो मोनाखै आरो नों जावदोंसो होबबावगोन आं दानो
नोंनाबो दुखुआ बेबायदिसो होमबालाय दे सानैनाबो दुखुआ जोंना एखेखा सानैबो ज' फट' साफायलायनानै कापोल चेलेन्ज एक्सेप्ट खालामनोसै फाखर होननानै बुंदों मालाय बु बे सिंगोल जिउखौनो जाख्लाबजोबनानै हो नोङो बुबाव आरो बुबाव थांना थानायनि मोन्थाय गैखाया सिंगोलफोरा हाय नोंसोरखौ रोंलालै आं खालि कापोल चेलेन्ज बारहुंखासो बारजोब्बायलै जेरैबो रोंलालै आं गिलासो दैयावनो दानो बारजुमना थैगोन आं अमा राजा नोंहा मा खालामो खालामबाय था थांनोसै आं अमा राजा माथो जोंनासो थांबायलै नोंना जिरख'नाया मोजाङानो जाबायलै थांबाय दोनैनो मोनासै जोंफोरा गार्लफ्रेन्ड गैयैनि दुखु नोंहा थानायनिसो दुखु नामालै अमा राजा बाददोन सिंगोलानो मोजांलै बेफोरो माबासो लेथासो बेफोरखौ लेथा होननानै बुङो ओइ बेफोरखौ उनाव बुजायसिगोन आङो दा नों सिखारदोल' थुदो लोंहैनोसैलाय जोंहा आड्डायाव हाले आं दिनै गार्लफ्रेन्ड सासे बुथुमना होआबा कापोल चेलेन्जखौ एक्सेप्ट खालामनो मोनागौ माने आं जेरावबो थाङा लोरिया आं बे जायगानिफ्रायनो सिखारा आं जारलासो जागोनलै बमब्रमा नोंजोंबो दालाय बबेनिफ्राय सिख्ला मोनब्रबनोब्रा नोंनि थाखायलाय भारायाव सिख्ला मोननाय मोनब्लासो बुथुमना लाबोनो हागौमोन आं जेवनो दालाय बबेनिफ्राय मोनब्रबनोब्रा आंलाय कापोल चेलेन्जखौ एक्सेप्ट खालामाबालाय जाथारा होमबा ओहो जाया फेसबुकनिफ्राय जुदि आंखौ बैकट खालामोबा फेसबुकआ कापोल चेलेन्ज एक्सेप्ट खालामिनि होमबा आं मा जागोन आं सिं फेसबुकखौनो अन खालामनो हाला आङो बयनिखौबो कापोल नुनानै आं गावखौनो थांना थानायनि जेबो मोन्थाय गैया नंलाय लांबाय आंनो दिनै गार्लफ्रेन्ड सासे नांगौ कापोल चेलेन्ज एक्सेप्ट खालामनो सिख्ला नांगौ आंनो दिनै ओइ खर' गाज्रि साला थालै नों बिदिनो दरखार गैयालाय नोंजों बेयाव माथा मारिबाय थानो आया बमब्रमालाय मानो बेयाव हारसिं जिरायबाय थाखो दे ओइ बमब्रमा गोदने लोरिलायबाय नामा नोंना जरा फैगोन आरो आंखौ एदावफैबाय थागोन नामा बयबो हा फल मोनदों नामा आंखौ खाम मोनदों नामा जायनो फैयो बेनो दामलांगासिनो आंखौ दामफैलागासिनो मा जादोंलै बमब्रमा नोंलाय दिनैलाय आखाइ हेगार जलदि आखाइ हेगार मा जाखादों नोंनि हा माने हेगारनो आङो हेगार आं थागोन बेबायदिनो फेसबुकआबो आंनि गोसो गोरबोखौ जाख्ल'जोब्बाय नोंसोरबो जरा फैनानै आंनि गोसो गोरबोआव आरोबाव माने जोंबाय थानाय अराव घिउ लुना होनाय बायदि खालामफैबावबाय आयुलै हाय सिंगेल खाफाल मा हिनजाव बायदि गानो ओंखारखोब्रा नोंलाय नोंसिनिनो दिन दा आंनि हर आंनाबो मालाबाफोर दिन सफैगोन ना होमबाना देखायगोन आंबो नोंसोरखौ बेनिफ्राय माथो जामारदों जानायालाय मोनथिया नामा फेसबुकआव ज' कापोल चेलेन्ज होनानै फट' हगारलायबाय थानायखौ जोंफोरा सिंगोल सोरजों हेगारन दालाय बेफोर नंखाय बाखाय चेलेन्जफोरखौनो एक्सेप्ट खालामनो मोनैनि दुखु जायो नामा थै कापोल चेलेन्ज औ आंबो नुनायालाय नुदोंथ' आरो हाफां सना दे जोंहाबो फट' मोनसे क्लिक खालामनानै फेसबुकआव होनोसै बेहाबो एम्फौआ अरलायबाय दा माबा फट' होनो ओंखारलाबायबाय थाबाय फट' होबाल' कापोल जायो आरो जोङो फट' होबाल' फेसबुकआव होबाल' अनलायनाय जायो मोजां मोनलायनाय जायो नामा थै नोंबो नारजि बुदां फेसबुकफोराव फट' होनानै लानायफोरखौ आं ब्रेकआप जानायसो नुयो आं थाबनो मिथिबाय ओइ नङा बे मानो नङा जानो दे नारजि बुदां जाय मानसिफोरखौनो एकदम इन रिलेशनशिप विथ आमुक थामुक होनानै फट' होलायसिगोन बाथाबलायनाय फट' होसिगोन ओमफ्राय उनावहाय मास मोनसे मोननैयानो ब्रेकआप जासिगोन दा बेफोरखौसो होनदों आङो बेनिखायनो आंबो गियो जोंबो फट' होना लानानै ब्रेकआप जाबा मा जानांगौ दे होआ मानसिफोरनि नोजोर नांगोन खुगा नाङिबो थायोना मानसिफोरनि नोजोरफोरा नांबाथाय मा थिक ब्रेकआपबो जानो हानाय नोंनि गोसोआबो उनाव सोलायलांनो हानाय ना बेनिखायनो थाथों होआ बेबायदिनो थागोन जोंहा देलै हाफां सना नोंनिनो जै जाथों थ' थांनोसै होनबा नारजि बुदां थ' होनबालाय थांनोसै बमब्रमा नोंलाय मा खालामो बिदिनो थाबाय थासै नामा नोङो थागोन आं बिदिनो नोंस्रा बबाव थां मालायफोरासो जरा जोंफोरासोब्ला बेजरा